बे आदानि कम्पानिखौ जानो होनो हानाय नङा। नांगौबा जोङो जुजिगोन। प्रमद बर'आ जोंनि पर्बतजरायावल' हाखौ नुदों नामा? दा प्रमद बर'आ भाइसो होनगोन आङो, बे आंनिफ्राय दुइसिन जानो हागौ, बिथाङा दैदेनगिरि लेखा गोरों जानो हागौ, नाथाय बे भाइया Oh my God. एक इंसिबो हा हगारनो हानाय नङा। जोङो नांगौ जों जुजिगोन, थै होगोन, जिउ होगोन, थेवब्लाबो जों बे हाखौ हगारनो हानाय नङा। दिनैहाय खोनानो मोन्दों जोङो गामिनिनो देवानिफ्रा, इउपिपिएलनि देवानिफ्रा ओरै बासबारि आरो बुंखा बेजों प्रतिबाद होनायखौ जों मबाइलाव नुबाय थादों। खिन्थु दिनै कार्जखेत्रआव नुबाय जोङो जोंनि गामिनि गराइमारि, सिन्धुजरा, बेलगुरि ओरै 17था गामियाव गासिबो बेजों दखल खालामनायखौ जों नुनो मोन्दों। आरो फरेस्ट लेण्डनि मानसिफ्रा सुदों होननाय जों खोनानो मोन्दों, खिन्थु जों मेगनजों नुवाखै। खिन्थु जोङो बे आदानि कम्पानिखौ जानो होनो हानाय नङा। नांगौबा जोङो जुजिगोन। प्रमद बर'आ जोंनि पर्बतजरायावल' हाखौ नुदों नामा? मानो बेलेगाव नुवाखै? बेलेग जायगायाव बबेबा दैमाफोर बुखांनानै थानाय बालाहामाफ्राव ला, जोंनि बे जोनोम जायगाखौ जों हगारनाय नङा। आरो जोङो फिसा फिसौ जों बेवहायनो थांनानै थानाय, गोदो गोदाय आबै आबौनिफ्रायनो जों बे जायगायाव रायजो जानानै दंगासिनो दं। दिनै होनबा जों माब्रै आदानि कम्पानिनो हगारनो? जों आदानि कम्पानिनो जोङो एक इंसिबो हा हगारनो हानाय नङा। जोङो नांगौ जों जुजिगोन, थै होगोन, जिउ होगोन, थेवब्लाबो जों बे हाखौ हगारनो हानाय नङा। जों बेवहायनो फिसा फिसौ रायजो जागोन। 100 बोसोरनि परे जोंनि आयं बियायं सियायं जों गासिबो बावनो न' लुनानै थानांगोन। आरो जाखिनि दा बर्थमान सोलिनायाव फरेस्ट लेण्ड होननानै बिसोरो बागान गायदों आरो बेहाय जिब जुनार थांनानै थागोन, जोंनि आबहावायाबो मोजां जानानै थागोन। जोंनि गोरिब दुखिफ्रा जा एसे बागान बाला मावनानै जादों, बावहायनो गोरिब दुखिया एसेबाबो मावनानै जानानै थांनानै थानो हागोन। बेनिखायनो जोङो आदानि कम्पानिनो बे हा हगारनो हानाय नङा। आरो प्रमद बर'आ माब्रै जोंनि एरिया पर्बतजराखौल' नुनानै होसोबोबाय थाखो? जोङो उनाव बिथांमोनहा जुदि गायफैथारोबाबो जों जुजिबाय थागोन। प्रसासन लाबाबो प्रसासना जोंखौ गावफैथों, जोंखौ बुफैथों, मा खालामो खालामथों, थेवबाबो जोङो फिसा फिसौ जों जुजिगोन। जों हगारनो हानाय नङा बे जायगायाव। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बासबारियावबो जोङो दाख्लै नुदों, खोनादों, जों हयथ' थांनो हायाखैब्लाबो बेखौ लानानै जोङो आफस'स खालायदों, मटर हैनो हायाखैब्लाबो। नाथाय बिनि उनावहाय साननै सानथामसो आगोल माबायाव फैबावदोंमोन, जोंनि बे खाथि बिदिनो 2-3 किल'मिटार गोजान फानिजानि भुमखा ओनसोल बा फानबारि ओनसोलाव दिनै बिसोरजोंबो प्रतिबाद खालायनायनि उनाव होख्रांजानायनि उनाव दिनै जोंनि नैबे गराइमारिनिफ्राय आराम्भ खालायनानै ओरै मिसनारखुथि, झार, उब्रिजरा, सिन्दिजरा, सथ' बेलगुरि, बर' बेलगुरि, राभा बस्ति, बर'फारा, दुदुमारि, भेलाख'बा फार 1 फार 2, ओरैहाय सावगुरि दङ जोंना, आरो सिलबारि दं, बर'गाव दं, लालमाथि दं। बे ओनसोला जोंनि गामि गेजेराव दलरसे हा। बाहाय जों खोनानाय मथे 3600 बिगा नांगौ होननानै बुंदों आदानि कम्पानिनो। नाथाय जोंनि गेजेराव जों नुनायाव जों उन्दैनिफ्रायनो सिखार खालायबोदों आरो जों गोदोनि समाव मोजां दिनाव दाउ अमाबो होसोनानै जाबोदों बे हाग्रायाव। जों मिन्थिजोबगौ बे हाग्राखौ खय बिगासो जागोन। दा बेहायनो जोङो दिनैहाय आबाद मावनानै जादों। किसुमाना एसे एनै बागान खालायबाय आरो किसुमाना गोदोनिफ्रायनो, आंनि बैसोआ 50 बोसोरनि बारबाय दिनैनि दिनाव। आंनि गिबिनिफ्रायनो बेखौ आङो बे हा खर', दैसा खर' होननाय नाम मोनबोदों। दिनैसिमबो जोङो माइ गायनानै जायो। दा बिनिखायनो जोङो दुखु मोनदों। दिनै BTC सरखारजों लोगोसे जों बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे BTC सरखार बा BTCखौ दैदेनग्रा जोंनि माखासे लिडारफोर बिथांमोनहा जाहाथे जोंनि नैबे गामि ओनसोलनि माखासे जोङो नाम थाम मोनथिगौ, जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनहा साहा बागाननिबो मालिक जाबाय किसुमाना। दा बिसोरखौ लेंहरनानै क'क्राझाराव थांनाय साननै सिगां
साननै सिगां आरो मैयाबो बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथां रेन्जारखौ लानानै गावसोर गोजा थाबायदों आरो दिनैबो नै जोंजोंनो रायलायनानै जों थिनहरफिनदों फरेस्टनि कर्मचारि बा फरेस्ट गार्ड बिथांमोनखौ फंबायफोरखौ लानानै सार्भे खालामनायखौ जों नुदों बिसोरो रायलायनानै जोंजों अफिसाव लेंहरदों होननानै थांबाय दा जोङो बे कयेकथा गामिनि मुस्लिम बर' राभा गार' जों जाखिनि दङ बे ओनसोलखौ जोङो जयैनो बेंनानै लानो थिरांथा लादों जों जिबनावबो बेखौ हगारनो हानाय नङा आरो गोदै गोदै राव बेखौ जोङो एक्सेप्ट मालाबाबो जों खालायनानै लानो हाया दिनैहाय जोङो नांगौबा जिउखौनो गारगोन गैयाथाय गैया बे कम्पानिया जुदि मोजां मोनब्ला जों बुजिनायाव जों सादारन गामिनि मानसि जोङो मावनानै जाग्रा मोजां कम्पानि मोनबा जों नुनायाव बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिआव हरामोन बा जोंनि परबजरा बे दलरसे एरियायाव हरामोन आरो बिनि बादैबो जों मिथिनायाव जोंनिनो माखासे लिडारफ्रा हयथ' बे जिनिसखौ जोंनो नैबे जायगायाव हरामोन मोजां जुदि मोनसे प्रजेक्टब्ला इउनिभारसिटियानो जा बा मेडिकेल कलेजानो जा जों दाबो वेलकाम जों हागौमानि जोङो फिजिकेलि सापर्ट होनानैबाबो जोङो बेखौ मदद होगोन नाथाय जोङो बेखिनि हाखौ जों हगारनो हानाय नङा आरोखि दा प्रमद बर' भाइसो होनगोन आङो बे आंनिफ्राय दुइसिन जानो हागौ बिथाङा दैदेनगिरि लेखा गोरों जानो हागौ नाथाय बे भाइया जाहाथे जोंनि बर' जाथिखौ बेबादि खैफोदाव खोलैया आं बेखौनो समग्र नैबे ओनसोलनि जानानै खावलायहरगोन आङो लानो सानाखै दे दिनैहाय इउ पि पि एल बि पि एफ आं बेखौ लानो सानाखै जोंनावनो अनेक हान्जानि अनेक फोलेरनि जोङो रायजो राजा दंखायो जिहेतु आं रावबो हान्जाखौ बदनाम होनो थाङा दिनै जोंबो पार्टि खालायो सम फैबा बे बेलेग खोथा खिन्थु जाथिनि खेथ्रआव हारिनि खेथ्रआव मानसि सुबुंनि खेथ्रआव जोङो दिनै रावजोंबो कमप्रमाइस जानो हाया आरोखि दा आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरोखि दे